इजराइलआ गाजायाव फिन खेब गाग्लोबदों। इजराइलआ गेजेर गाजायाव गोबां सुबुंफोर थानाय रिफुजि केम्पआव एयार स्ट्राइक खालामदों। इजराइलनि गाजायाव गाग्लोबनाया सानफा एफा गिख्रंथावसिन महर लागासिनो दङ। इजराइलनि गाजायाव एयार स्ट्राइक खालामनायाव सा 7 पेलेस्टाइन्सनि जिउ खहा जायो। इजराइलआ 7 अक्ट'बर 2023 मायथाइयाव खोला इजराइल सीमायाव हामासनि गाग्लोबनायनि बेरेखायै गाजा स्ट्रिप आरो वेस्ट बेंकआव हामासनि बेरेखायै गिख्रंथावै गाग्लोबदोंमोन, जेराव सा 1200 सुबुंनि जिउ खहा आरो सा 250 सुबुंफोरखौ हमनानै गावसोरनि आवथायाव लादोंमोन।